Welcome back to our Gwrlwi Solution channel for Santangman. तो दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों क्लास 9 नि मैथ्स नि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायनि बागै एसे सावरायगोन लोगोसे 4.1 खौ जोङो सावरायगोन। तो नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो भिडिअखौ जुदि मोजां नाङोबा अन्नानै लाइक होबानो जाबाय। एक्चुअली जोङो क्लास 9 नि चैप्टारफोरखौ बानायनो टाइम मोनाखैमोन मानोना जों क्लास 10 नि खौ होबाय थानायलाय क्लास 9 खौ होनो हाजोबाखैमोन। तो जायखिजाया जिहेतु जोंनिया क्लास 10 निया अलरेडि जों बुकखौ कभार खालामजोबखाबाय। तो जों दिनैनिफ्राय क्लास 9 खौबो मोनफा मोनफा चैप्टार जोङो भिडिअ हगारबाय थासिगोन। तो आरो जुदि नोंथांमोना माबाफोर चैप्टारखौ जुदि भिडिअ बानायनांगौबा फार्स्टआवनो आरोना जेनेबा बे चैप्टारखौ नांग्रोगौ तो बेबायदि जुदि बुंहरोबा जों नोंथांमोननि कुवेरिखौ मोनोब्ला जोङो बानायनो आखायाव लागोन। तो नोंथांमोना मा चैप्टारखौ भिडिअ बानायजानो लुगैयो क्लास 9 नि मैथ्सनि बा साइन्सनि सिम्पल कमेन्ट बक्सनि थ्रुजों सोंहरबानो जाबाय। तो जोंनिया 4 लेसनाव दङ जोंनिया मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय। तो हांखोआरि समानथाय माने बिनिया जोंनिया पावारा जोंनिया 1 थागोन जों मिथिखागौ बेखौ 1 थागोन आरो लोगोसे जिहेतु जोंनिया मोननै सोलायस्लु थानाय तो नैबायदि जाहैगोन आरोना बे जेनेबा सपोज x प्लस y नैबायदि जाहैगोन। तो चेन्ज खालामना लानोसै माबाखौ नायदो तो x प्लस y माने नैबायदि आरोना मोननै सोलायस्लु थानाय माने नैबायदि जेनेबा नैबे मोनसे सोलायस्लु बेबो मोनसे सोलायस्लु बेबायदि मोननै थानांगोन आरोना नै चैप्टारनिया जोंना x एबा y बे मोननै सोलायस्लु गोनां मोनसे हांखोआरि समानथायनि सायाव नै चैप्टाराव जोङो मैथ्स खालामनो मोनगोन। तो जों गोबाव खालामालासिनो जोङो 4.1 खौ जोङो स्टार्ट खालामदोनसै फर्स्ट सानथांमोन। तो दा 4.1 आव जोंना मा दं नायदो गंसे नोटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि फाननै। तो आं इरेज खालामना लागोनदि फाननै। दा बे बिबुंथिखौ दिन्थिनो मोननै सोलायस्लु थानाय मोनसे हांखोआरि समानथाय लिर आरो गंसे नोटबुकनि बेसेनखौ x रां हमनो होदों आरोना आरो गंसे कलमनि बेसेनखौ y रां हमना लानो होदों। दानियाव एकर्डिं टु कुइसन नैयाव दा मा दों गंसे नोटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि 2 फान। तो दा जोङो हमना लाग्रोनि आरोना जों 1 नाम्बारनि सलुशन 4.1 नि हमना लाबाय होखानाय दं एक्चुअली होमबाबो हमना लानोसै आं हमना लाबाय गंसे नोटबुकनि बेसेन हमना लाबाय गंसे नोटबुकनि बेसेन आं बेसेनखौ सर्ट फर्मआव लिरनोसै नैबायदि सर्ट फर्मआव बेसेनखौ बेबायदि लिरबाय। तो नोटबुकनि बेसेनखौ जोंनिया मा लानो होदों x लानो होदों ने। तो आं मा लाखो बेवहाय x। तो बिनिफ्राय एगेन जोंना हमना लाबाय मानि एबार माखौ लानो होदों गंसे कलमनि बेसेन गंसे कलमनि बेसेन बेसेबां लानो होनो जोंखौ y रां। दा जोंनिया सोंथि बायदियै एकर्डिं टु कुइसन मा होदों नायनायावहाय जों नुनो मोनदों जे गंसे नोटबुकनि बेसेना गंसे कलमनि बेसेननि फाननै। तो दा बे मादि जागोन जोंनिया x इक्वल टु मा जागोन जोंनिया 2y। तो नैबायदि जागोन आरोना माने कलमनि फाननै होननाय लोगो लोगो जोङो कलमनि बेसेनजों 2 जोङो सानजाबना होनांगोन। तो बेनो जोंनिया मा जागोन समानथाया बेनो जागोन आरोना। तो दा बेखौ जुदि जोङो सिम्पलि नैबायदिबो लिरनो हागोन x माइनास 2y निथिं 2y खौ इथिं लाबोबा जोंनिया मा जायो बिथिं 0। दा बेनो जाबाय जोंनिया इकुवेशना माने समानथाया नैबे जोंनिया जाबाय मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होनजागोन मानोना जों सोलायस्लुआ मा दङ x आरो मा दङ y दङ। तो एगेन जोङो नेक्स्ट कुइसनखौ गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामनोसै। दा नायदो नैबे जाबाय जोंनिया 2 नाम्बारनि कुइसन। तो दा 2 नाम्बारनि कुइसनाव मा होनदों जे गाहायाव होनाय हांखोआरि नैबे 2 नाम्बार नैबे फर्स्ट सानथांमोन मा नाम्बार बे 2 नाम्बार गाहायाव होनाय हांखोआरि समानथायफोरखौ x प्लस by प्लस c इक्वल टु 0 महराव फोरमाय आरो मोनफ्रोमबोनि बेलायाव a b आरो c नि मानफोरखौ दिन्थि। तो दा जोंखौ हांखोआरि समानथायखौ जोंखौ नैबायदियै कम्पेयार खालामनो होदों बेफोरखौ। दा जों मिथिगौ जे हांखोआरि समानथायनि जुदि स्टेन्डार्ड फर्मखौ जों लिरोबा नैबायदि जायो फर्स्ट सानथांमोन ax प्लस bx प्लस c इक्वल टु 0 नैबे जाबाय जोंनिया हांखोआरि समानथायनि स्टेन्डार्ड
फर्मुला माने स्टैंडार्ड फर्म होनना बुंजायो आरोना थ' बेखौ गोसो लाखिबानो जाबाय नोंथांमोना थ' दा जोङो नैखौ जोङो नै फर्माव कनभार्ट खालामनो होदों माने नैफोर जोंनिया हांखोआरि समानथायबाबो जोंनिया नै फर्माव गैया थ' नै फर्माव लांनो होदों बेनिफ्राय नै फर्माव लांनायनि उनाव जोंखौ ए बि सि नि मानखौ दिहुननो होदों थ' दा एगेन 1 नाम्बारखौ जोङो सावरायदोंसै जों मा दं 1 नाम्बाराव 2x प्लास 3y इक्वल टु 9.35 बेबायदि दङ दा जुदि जों हांखोआरि समानथाय कनभार्ट खालामबा नै मोनसे समानथाय कनभार्ट खालामबा फार्स्टआवनिया ax लिरो नैबे ax नैबे by ओमफ्राय नैबे c जाना दङ c आ जोंनिया नै साइडथिं लाबो नालाय थ' बेखौ जों माबायदि लिरगोन दा 2x प्लास 3y नैखिनाखौ नैथि लाना फैदो सिगांथिं होमबानिया मा जागोन माइनास 9.35 प्लास जायोबा जों मिथिगौ प्लास जायोबा बे साइडथिं लाबोबा बे माइनास जागोन माइनास जानाय मोनबा बे साइडथिं लाबोबा बे प्लास जागोन बेखौ जोङो अलरेडि मिथिखागौ थ' दा जोङो जोंनिया नैबे जोंनिया कनभार्ट जाबाय नै फर्माव दा बेवहाय जोङो जुदि नायोबा नुगोन जे नैबे जोंनिया ए नैबे जोंनिया माबे नैया ए नैबे थ' दा ए आव मा दङ जा थ' देयारफर ए इक्वल टु बेसेबां जागोन जोंनि एन्सारा ए इक्वल टु 2 नाय नै बुस्थुखौ लिरनाङा नै बुस्थुखौ लिरनाङा जोंनिया नैबे कनभार्ट जाबाय नै बुस्थुआव नैबे पइन्टसा थ' बेनिफ्राय जोंनिया बी इक्वल टु बेसे जागोन बी इक्वल टु 3 थिग बिदिनो सी इक्वल टु मा जागोन एबार जोंनिया सी इक्वल टु माइनास 9.35 थ' बेनो जाबाय जोंनिया एन्सारा थ' दा एगेन जोङो गोबाव खालामलासिनो दा जोङो 2 नाम्बारखौ सावरायलायनोसै 2 नाम्बारखौ नायदो 2 नाम्बाराव मा दङ जोंनिया x माइनास y बाय 5 माइनास 10 इक्वल टु 0 जोंनिया बेबो जोंनिया कनभार्ट खालामनांगौबा बेखौ जोङो 5 जों माने नै बायदि थायोबा नै बायदि जुदि y बाय 5 थायोबा बेखौ जोङो गैया खालामनो ट्राय खालामबानो जाबाय नोंथांमोना थ' दा बेखौ जुदि सिम्पल खालामबा नै 5 खौ गैया खालामबा जों मा खालामनांगोन गासैखौबो जोङो बोथ साइड मादों सानजाबना होनांगोन जोङो 5 जों सानजाबनांगोन थ' 5 जों सानजाबनाय लोगो लोगो नै खेबसे आं बुंना होनसै खेबसे फज'ना होनसै 5 सानजाबबाय आरो बादो x माइनास y बाय 5 माइनास 10 इक्वल टु 5 सानजाब 0 माने जोङो मोनसेथिंल' सानजाबबा जाया नै साइडथिंबो सानजाबनांगोन बे साइडथिंबो सानजाबनांगोन थ' दा 5 जों सानजाबनाय लोगो 5 जों x जों सानजाब 5 x जागोन बेनिफ्राय माइनास 5 सानजाब y बाय 5 माइनास बेनिफ्राय 5 जों जिखौ सानजाबा बेसेबां मोनगोन 50 इक्वल टु 5 जों लाथिख' सानजाबा लाथिख' थ' इमप्लाइज देट नैबे मा जाखो जोंनिया 5x माइनास बेनिफ्राय निउ नायदों नै माइनास 5 जों गोजौ गाहाय दङ नालाय बे जोंना केन्सेल थांबाय थ' बेनिफ्राय y माइनास 50 इक्वल टु मा जाखो जोंनिया 0 थ' दा बेयाव जोङो कम्पेयार खालामबा मोनगोन नै बायदि मोनहैबाय जोंनिया नै बायदि मोनहैबाय बेखौ बेबायदि जुदि मोनोबा बे दा देयारफर a विल बी मा जागोन जोंनिया 5 b will be minus 1 नाय b नेयाव b थायोमोन ना जोंनिया जिहेतु जेबो गैया बेनिखाय जोंनिया मा दङ मोनसे 1 दङ थ' बेनिखाय माइनास 1 जाहैबाय थ' थिक सिमिलारलि c will be बेसेबां जागोन जोंनिया माइनास 50 बेनो जाबाय जोंनिया एन्सारा थ' जों गोबाव खालामलासिनो नेक्स्टखौ सावरायलायनोसै थ' दा नेक्स्टखौ नायदो 3 नाम्बारा दङ 2x सरि नैबे जोंनिया माइनास दङ 2x नि सिगाङाव माइनास दङ आं होनो बावदों बेखौ माइनास 2x माने सिनायनो हायाखै आरोना कुइसनखौ नायनायाव इक्वल टु 6 थ' दा बेखौ जुदि कनभार्ट खालामबा जोंनिया माबायदि जागोन 2x प्लास 3y 6 खौ नैथिं लाबोनांगोन ना जोंनिया c आ नै साइडथिं थायो नालाय c इक्वल टु 0 माने c आ नै साइडथिं थायो नालाय बिथिं 0 आन्था थायो नै साइडथिं बेनिफ्राय इथिं 0 आन्था दोननांगोन जोङो थ' दा जे कम्पेयार खालामबा जुदि जोङो नैजों कम्पेयार खालामबा a will be a नि माना मा जागोन जोंनिया माइनास 2 b नि माना मा जागोन जोंनिया 3 बिनिफ्राय c नि माना मा जागोन जोंनिया माइनास 6 थ' जोंनिया बेनो एन्सार गोबाव खालामालासिनो जोङो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै फर सानदोंमोन थ' दा नेक्स्ट कुइसना दङ मा दङ नेक्स्ट कुइसन माने जोंनिया बेनिनो आरो आद्रा दंबावो फर सानदोंमोन दा जोङो दाननैखौ जों खालामलायनोसै 4 नाम्बारखौबो आरो खालामलायनोसै जोङो 4 नाम्बारखौ नायदो 4 नाम्बारा मा नायदों जोंना x इक्वल टु 3y दा जोंनि स्टेन्डार्ड फर्मुला माबा नैबायदिमोन स्टेन्डार्ड फर्मुला ax प्लास by प्लास c इक्वल टु 0 दा जोङो गासैखौबो नै राइट साइड लेफ्ट साइडथिं लांबानिया इक्वल टु 0 जाहैबाय दा नैबायदि फर्म मोननो थाखाय जोङो बे c खौबो ओरैनो जास्ट लिरना होनांगोन 3y प्लास निउ जोङो 0 इक्वल टु 0 नैया माने निउ c नि माना गैयाना बेनिखाय जोङो नै फर्माव लिरनो थाखाय जोङो c नि मानखौ मा होखो जोङो जिहेतु c नि माना होनाय गैया 0 लिरबाय थ' जोंना नै फर्माव थांबाय आरोना बेयो नै ax प्लास by प्लास c निया x माइनास 3y प्लास 0 जाहैबाय जोंना फर्माव जाहैबाय थ' देयारफर a will be जोंनिया 1 जाबाय b इक्वल टु माइनास 3 जाबाय बेनिफ्राय c आ मा जागोन जोंनिया c आ जागोन लाथिख' थिग बिदिनो जोङो 5 नाम्बार खालामसै
2x minus 5y sorry कुइसन आंना लिरनाय मिस्टेक जाबाय मा दङ 2x equal to minus 5y नि बायदि दङ तो implies that दानिनि बायदि खालामदो दानि माइनास दङ बिथिं लाबा जोंनि माबा जागोन बे प्लस y जाफैगोन जों बयबो मिथिगौ तो दानिनि बायदि फर्मुला लांनो थाखाय जोङो c खौ 0 होना लिरबानो जाबाय प्लस 0 equal to 0 so therefore a equal to मा जाखो 2 ओमफ्राय जोंनिया b equal to मा जाखो 5 निफ्राय c equal to मा जाखो जोंनिया c equal to लाथिख' जाबाय तो जोङो गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसन सावरायलायनोसै एबारना जोंनिया 5 नाम्बारखौ सावरायलायनोसै 5 नङा जोंनिया 6 नाम्बारखौ 6 आव मा दङ थाइज x प्लस 2 equal to 0 दा बेखौ जों नुनो मोनगोन मा बेनिया जोंना c आ दङ तो y नै जोंनिया नैबे दिना ax प्लस by प्लस c equal to 0 जोंनिया नैवहाय जोंनिया नैबे ax दङ नैबे c दङ जोंनिया माबा गैया जोंनिया by होनाय गैया तो दा by खौ लिरनो थाखाय जों नैबायदि लिरबाय प्लस 0 dot y प्लस 2 equal to 0 जोंनिया नैबायदि फर्मुला लांबाय निया गेजेरखौबो जों लिरना लाबाय 0 dot y माने मा जागोन सानजाबा जोंनिया लाथिख'खौनो मोनफिनगोन नालाय तो बेखौ जोङो बाबो जेहेतु जोंना फर्मुला कन्भार्ट खालामनो होदों बेखौ जोङो लिरनो नांगोन तो therefore a equal to 3 b equal to 0 c equal to 2 थिग बिदिनो नोंथांमोना नै 7 खोदों आरो नै 8 खोदों खालामबानो जाबाय आं 7 खौ नोंथांमोननो हमवर्क दोनबाय आङो 8 खौ खालामना होनोसै 8 आ मा दङ 5 equal to 2x दा 2x खौ बे साइडथिं लाबा मा जागोन जोंनिया -2x प्लस 5 equal to 0 दा जोंनिया by आ गया तो by को लिनसै प्लस 0 dot y प्लस 5 equal to 0 तो therefore a equal to -2 b equal to 0 c equal to 5 बेनो जाबाय जोंनि आन्सार तो आं नोंथांमोननो नै नाम्बार कुइसनखौ होमवर्क हिसाबै दोननाय जाबाय खालामनानै कमेन्ट बक्सनि थ्रु जों खिन्थाहरबानो जाबाय तो जों गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसन सावरायलायनोसै तो नायबार जोंनिया कुइसन नाम्बार 4.2 मा एबार जोंनिया मा नाम्बार कुइसन नाम्बार 4.2 नाय कुइसन नाम्बार 4.2 जोंनिया मा दङ गाहायनि होनायफोरनि माबे मोनसे सायख'नाया सैथो आरो मानो दा जोंनिया मोनसे हांखोआरि समानथाय होनाय दङ समानथाया मा होनाय दङ जोंनिया समानथाया होनाय दङ y equal to थाइज x प्लस 5 नि बायदि होनाय दङ दा बेखौ जोङो नाय फार्स्ट अपसनाव दङ मोनसे एखुथा मावफुंथाय बिनिफ्राय सेकेन्डआव दङ मोननै मावफुंथाय बिनिफ्राय थार्डआव दङ जोबनो गैयै गोबां मावफुंथाय मोनगोन दा नेव जोङो जुदि गोसोबा नैबायदि खालामनो हायो आरोना बेखौ दा जोङो जुदि y नि मान जुदि जोङो x नि मानखौ जुदि 0 हमबाय साप'ज x नि मानखौ मा हमखो आङो 0 दा जों नै x नि मानखौ जुदि 0 हमोबा नै x नि जायगायाव 0 फज'लाय मा मोनगोन जोङो y equal to 3 सानजाब लाथिख' दाजाब 5 equal to 5 जों लाथिख' सानजाबा लाथिख' बिनिफ्राय जोंनिया मा थाखो 5 जोंनिया x नि मानखौ 0 हमबा y नि मानखौ जों मा मोनगोन 5 मोनगोन तो x नि माने जोङो x नि 0 माननि थाखाय जोङो y नि मानखौ जोङो मोननो हागोन थिग बिदिनो x equal to 1 नि थाखाय दिहुनलाय नोङो जास्ट नैखौ जोङो जास्ट खालामना सिनायदो आरोना x equal to 1 नि थाखाय जुदि खालामोबा जों माबायदि जागोन y equal to ने x नि जायगायाव जों 1 फज'दो 3 सानजाब 1 प्लस 5 तो इक्वल टू मा जागोन नैबे 3 सानजाब 5 इक्वल टू मा 8 जों नाय x नि मानखौ जुदि 1 लायोबा जोङो y नि मानखौ जों मा मोनखो 8 मोनबाय तो थिग बिदिनो जोङो x नि माननो 0 आनो ला 1 आनो मा ला 2 खौनो ला नोंथांमोना आं मोनसे खालामना होनसै x equal to 2 लानानै खालामना नाय मा एन्सार मोनो बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्टनि थ्रु जों खिन्था हरबानो जाबाय माने x नि जायगायाव नोङो 2 फज'ना होलाय y नि मानखौ जों मा मोनगोन नायबानो जाबाय नोंथांमोना तो बेबायदि x नि जायखि जाया भेलु प्लास आनो जा माइनास आनो जा माइनास 1 आनो जा माइनास 5 आनो जा जायखि जाया भेलु जुदि जोङो नैयाव जुदि पुट खालामनो हायो माने नै x नि मानाव जुदि जों फज'नो हायो y नि मानखौ जोङो मोननो हागोन तो बिनिखायनो नैनिया मा जागोन जोंनिया जोबनाय गैयै गोबां मावफुंथायफोर थागोन तो बेनो जागोन जोंनिया एन्सारा आरो मानोना होनना बुंनो थाङोबा जोंनिया x नि मोनफ्रोमबो माननि थाखाय y नि मोनसे नांजोर मान थायो बेनिखायनो माने बेयो मा होनदों जोबनो गैयै मावफुंथाय थागोन तो बेखौ लिरना लाबानो जाबाय नोंथांमोना नैबायदि होननानै x मानोना x नि मोनफ्रोमबो माननि थाखाय मानोना x नि
मोनफ्रोमबो माननि थाखाय y नि मानखौ मोननो हायो y नि मानखौ मोनो y नि मानखौ मोनो आरो फिन बेनि उल्था जायो आरो फिन बेनि उल्था जायो दानाय नैखिनाखौ हमनो हाबाय नोंथांमोना मानोना x नि मोनफ्रोमबो माननि थाखाय y नि मानखौ मोनो माने x नि जायखिजाया भेलु जुदि निउ फज'ना होयोबा जों y नि मानखौ मोनगोन आरो इनि उनाव मा लिरदों आरो फिन बेनि उल्था जायो फिन बेनि उल्था माने जोङो फार्स्टआव जोंना x नि भेलुखौसो फज'बाय एगेन जुदि जोङो y नि भेलुखौ जुदि फार्स्टआव फज'ग्रोयोबा y नि जायखिजाया भेलु फज'नाय लोगो लोगो जोङो x नि मानखौ मोननो हागोन माने उल्था जाफिनबाय आरोना नोङो x नि मानखौबो फज'ग्रोनो हागोन y नि मानखौबो फज'ग्रोनो हागोन थ' जोङो अब्लाबो जोङो मोननैनि मानखौ जोङो मोननो हागोन आरोना थ' जों दा गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै थ' दा नै जोंनिया 4.2 नि रिभार जाना 2 नाम्बाराव मा दङ गाहायाव होनाय समानथायफोरनि मोनफ्रोमबोनि थाखाय मोनब्रै मावफुंथाय लिर बे 1 नाम्बाराव जोंनिया मा दङ 1 नाम्बाराव दङ जोंनिया 2x + y = 7 दा नैखौ मा होनना बुंदों जोङो मावफुंथाय मोनब्रै जायखिजाया मोनब्रै मावफुंथाय दिहुननो होदों नोंनि गोसो माने नैनि एन्सारा जोंनिया बयनियाबो आलदा आलदा जानायनि चान्स दङ आरोना रावनियाबो जोंनिया एखेबो जानाय नङाबो जानो हानाय थ' मानोना जायखिजाया दिहुननो होदोंना नोङो थ' दा बेबायदि जोंनिया फार्स्टआव नोङो नैबायदि खालामना लाबानो जाबाय मोनसे दा जोङो y खौ लाखिनोसै नै साइडथिं ओमफ्राय बिथिं जोङो x खौ लांबाय नैबायदि माने नै y खौ जोङो नै फार्स्ट बे साइडथिं माने लेफ्ट हेन्ड साइडथिं लाखिनानै बाखि जेसेबां दङ बेखौ बे साइडथिं लांबाय जों बेबायदि लाखिनांगौ होननानै खोथा गैया नोंथांमोना जुदि गोसोबा बै x दङ बे x खौबो जोङो बेथिं लाखिनो हागौमोन नोंनि गोसोसो आरोना बे माने नैबायदिबो खालामनो हागौमोन नोङो दा बेखौ or होननानै आं खालामसै or होननानै दा नों बे नैबायदि दङ ना 2x + y = 7 दङ ना बेखौ नों नैबायदिबो खालामनो हागोन गोसोबा 2x खौ लाखिनानै जोङो y नैथिं मा जाखो होनबानिया 2x खौ लाखिबा y खौ इथिं सरि नैबे 7 y खौ इथिं लाबा मा जागोन नैबे y - y जागोन 7 - y जागोन निया थ' बिनि उनावहाय x खौ लाखिबा मा जागोन नैबे 7 - y/2 नैबे जाबाय माने नै सानजाबनाय थायोबा बिथिं लाङोबा बेयो जोंना गाहायाव थाङो बेखौ मिथिगौ थ' नोंथांमोना दा नैबायदिबो y खौ बिथिं लाखिनो हागोन गोसोबा आरो गोसोबा x खौबो नोङो बिथिं लाखिनो हागोन आं बिदि होनाखै जे x खौ आन्था लाखिगोन बाट जोङो बेखौ मा मोनसेखौ लाखिबा इजि जागोन बेखौसो जों लाखिगोन दा नैयाव नोंथांमोना नुनो मोनबाय जे जोंना जुदि साप'ज जों y खौ लाखियोबा जोंनिया मोनसे लाइनावनो जागोन जुदि जोङो x खौ लाखियोबा जोंनिया x खौ जुदि बे साइडथिं लाखिबा जोंनिया 7 - y/2 एसे मारैबा आरोना माबा मोनो थ' बेनिखायनो जोङो नैबायदिखौ माने मानसिफोरा खालामनो नागिरा आरोना जोंना जिहेतु जोङो बयनिख्रुइ इजिखौसो खालामगोन नालाय बेनिखायनो जोङो नै मोनसे बायदिखौ जोङो माने साबसिन होनना सानगोन आरोना थ' दा बेनिफ्राय जोङो बेखौ नैखिनाखौ आं खोमोना लाग्रोनोसै नायदो एबार जोङो मा खालामनांगोन जोंबो एबार जोङो नैनि उनाव आं नैथिं लिरदो हा बेनि गाहायाव नैथिं लिरबानो जाबाय आं जायगा थोजायैखाय बिथिं लिरबाय फार्स्ट जोङो y = 0 नि थाखाय लानोसै जोङो सरि x = 0 नि थाखाय x = 0 नि थाखाय x = मानि थाखाय लाखो जोङो x = 0 नि थाखाय माने नोङो नोंनि x लागोन ना y लागोन ना बेखौ माबायदि नायगोन माने जोंनिया राइट हेन्ड साइडथिं नोङो माखौ लांदों जुदि y खौ लांदोंबा नोङो y नि भेलुखौ हमनांगोन आरो जुदि x खौ जुदि राइट साइडथिं लांदोंबा नोङो x नि भेलुखौ हमनो नांगोन दा नैयाव आं x = 0 नि थाखाय हमदों नोंथांमोना 0 लानांगौल' होनना खोथा गैया आङो फार्स्ट उन्दैनिफ्रायनो लानि आरोना जिहेतु नोङो 1 लाखबो लानो हागोन जुदि नोंना 1 लाख जुदि लायोबा नोङो नै x = जुदि 1 लाख लायोबा नोंहानो केलकुलेसन खालामनो प्रब्लेम मोनगोन थ' आं x = 0 लानाय जाबाय थ' दा नै फजनसै दां देयारफर y = मा जागोन जोंनिया y = 7 - 2 सानजाब नै x नि जायगायाव जों बेसेबां लाखिनाया 0 फजनांगोन 0 थ' इकुवेल टु मा जागोन 7 - 0 इकुवेल टु जों बेसेबां मोनगोन 0 दा नायदो जोंनिया जुदि x नि भेलुखौ 0 लायोबा y नि भेलुखौ जों मा मोनगोन y नि भेलुखौ 7
जोंना नैबे मोनसे सल्युशन मोनबाय माने नैबे मोनसे मावफुंथाय मोनबाय माने 07 आ जोंनिया मोनसे मावफुंथाय जाबाय थिग बिदिनो एबार जोङो x इक्वल टू 1 लालायनि x इक्वल टू 1 नि थाखाय एबार मानि थाखाय लानोसै जोङो x इक्वल टू 1 नि थाखाय नाय नोंथा x इक्वल टू 0 x इक्वल टू 1 बिदिल' लानांगौ होनना खोथा गैया नों x इक्वल टू 5 बो लानो हागोन जायखिजाया भेलु यू कैन टेक एनी भेलु नों जायखिजाया भेलु लानो हागोन बिनिफ्राय जास्ट x नि जायगायाव मानखौ फज'ना होबानो जाबाय तो बिनिफ्राय अगेन जों नैयाव फज'लायनोसै नैनि जायगायाव फज'लायनोसै बेयाव फज'बा मा जागोन जोंनिया y इक्वल टू 7 माइनस 2 सानजा एबार मा फज'नांगोन जोंनिया 1 फज'नांगोन एबार तो इक्वल टू 7 माइनस 2 दा 7 माइनस 2 खालामबा जों बेसेबां मोनगोन 5 मोनबाय तो दा एबार जोंनिया मा जाखो जुदि x नि मानखौ 1 लायोबा y नि मानखौ जों मा मोनखो जोङो y नि मानखौ 5 मोनबाय नाय जोंनिया नाय मोननै मावफुंथाय मोनबाय मोनसे x इक्वल टू 0 नि थाखाय दिहुनबाय मोनसे जाबाय x इक्वल टू 1 नि थाखाय दिहुनबाय एबार आरो अगेन नै मोनसे थिं लिरलायनोसै एबार बे साइडआव लिरना होनसै आङो x इक्वल टू एबार लिरनायनोसै आङो 2 नि थाखाय x इक्वल टू 2 नि थाखाय x इक्वल टू 2 नि थाखाय दिहुनलायनोसै दा x इक्वल 2 नि थाखाय दिहुनबा y इक्वल टू मा जागोन जोंनिया 7 माइनस 2 सानजाब 2 इक्वल टू 7 माइनस 4 इक्वल टू मा मोनखो 3 तो जुदि x नि मानखौ 2 लायोबा y नि मानखौ जों मा मोनखो 3 मोनबाय नै बायदिखौ बुजिनाय जायाखै नैबे मोनसे बिन्दो बायदि बुजायो आरो बे बिन्दो बायदि जोङो मा लिरनो हायो जोंनिया नै फार्स्टनि मोनसेया जोंनिया सानफ्रोमबो x जायो बेनिफ्राय उननि मोनसेखौ जोङो सानफ्रोमबो मा होनना लिरनो हायो जोङो सरि मा होनना हमो जोङो y तो दा जोङो जायखिजाया जोंना x इक्वल टू 0 नि थाखाय दिहुनबाय x इक्वल टू 1 नि थाखाय दिहुनबाय x इक्वल टू 2 नि थाखाय दिहुनबाय एबार जोङो x इक्वल टू मानि थाखाय दिहुननि हमना ला नैखौ जोङो नैखौ आं चेन्ज खालामना होनसै x इक्वल टू नैबेथ' 2 नि थाखाय मोनबायनो तो दा आं नैखौ x इक्वल टू नैखौ आं चेन्ज खालामनानै मा होखो x इक्वल 3 नि थाखाय लिरबाय अब्ला नैबे जोंनिया मा जाहैगोन 3 जाहैगोन 3 जाबा नैबे जोंनिया 6 जागोन 6 जाबा नैबे मा जागोन जोंनिया 1 जागोन तो x इक्वल टू 3 नि थाखाय एबार जों मा मोनखो x इक्वल टू 3 नि थाखाय x इक्वल टू 3 नि थाखाय जोंनिया मोनबाय 3 लाबानो थि मा मोनखो 0 लाबाय तो दा जोंनिया मा फुंथाया मा जाखो therefore मोनब्रै मावफुंथायफोरा जाबाय मावफुंथायफोरा जाबाय दा मोनब्रै मावफुंथायफोरा जों मा मोनखो फार्स्ट मोनबाय 07 फार्स्ट मोनबाय मा 07 बिनिफ्राय नेक्स्ट मा मोनखो नेक्स्ट निया 15 मोनबाय नेक्स्ट मोनबाय जोंनिया 15 बिनि उनाव निया 23 मोनबाय 23 मोनबाय बिनि उनाव लास्ट जोंनिया मा मोनखो 31 मोनबाय तो दा जोङो बेखौ मानि थाखाय लादोंमोन मोनसे जाबाय 0 नि थाखाय मोनसे जाबाय 1 नि थाखाय मोनसे 2 नि थाखाय मोनसे 3 नि थाखाय तो बेबायदि जायखिजाया भेलु लानानै खालामबानो जाबाय तो आं दानिनो बुंखाबाय जे नोंथांमोना 0 1 2 3 बिदिखौनो ला बयनिबो थाखाय मानोना जोंनिया 0 1 2 3 लायोबा जोंनिया खालामनायाव एसे गोरलै जायो नालाय तो नोंथांमोना जुदि गिदिर भेलुबो लानो हागोन गोसोबा 50 100 बेबायदिबो बाट बिदि लानानै लाबा नोंना मेथ्सआ गोरा जाहैगोन गोरा माने मा एसे केलकुलेसना बुरजा जाहैगोन आरोना तो जों एबार नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै नेक्स्ट कुइसनाव मा दं नायदो नेक्स्ट कुइसनाव थर्ड नाम्बाराव सेकेन्ड नाम्बाराव दं जोंनिया पाइ एक्स प्लास वाइ इक्वल टू 9 दा बेखौबो जोङो y खौ लाखिनोसै बिथिं y खौ लाखिबा 9 माइनास पाइ एक्स जाहैबाय 9 माइनास मा जाखो पाइ एक्स जाबाय तो दा दानि बायदिनो x इक्वल टू 0 नि थाखाय दिहुन फार्स्टआव दे x इक्वल टू 0 नि थाखाय x इक्वल टू 0 नि थाखाय x इक्वल टू 0 नि थाखाय दिहुनबा नों मा मोनगोन x इक्वल टू 0 थाखाय दिहुनबा y इक्वल टू 9 माइनास पाइ सानजाब x नि जायगायाव 0 फज'दो होमबाना जोंनिया पाइ जों 0 बा 0 आरो मोनबाय लास्टआव मा थाखो 9 तो x नि मानखौ जुदि 0 लायोबा y नि मानखौ जों 9 मोनगोन तो बिदिनो x इक्वल टू 1 नि थाखाय दिहुनबि x इक्वल टू 1 नि थाखाय दिहुनबा मा जागोन जोंनिया y इक्वल टू 9 माइनास पाइ सानजाब 1 इक्वल टू मा मोनगोन 9 माइनास पाइ तो दा मा मोनगोन x नि मानखौ जुदि 1 लायोबा y नि मानखौ 9 माइनास पाइ मोनगोन जोङो तो थिग बिदिनो एबार जोङो लाला x इक्वल 2 नि थाखाय लाला एबार 2 नि थाखाय x इक्वल टू 2 नि थाखाय ला x इक्वल टू 2 नि थाखाय लाबा मा मोनगोन y इक्वल टू 9 माइनास पाइ इनटू 2 इक्वल टू मा मोनखो 9 माइनास 2 पाइ तो दा जोङो x नि मानखौ 2 लाबा बिनि मानखौ मोनगोन 9 माइनास 2 पाइ तो बेबायदि मोनबाय तो एगेन नोंथांमोना लास्टआव लिरबानो जाबाय x इक्वल टू 3 नि थाखाय x इक्वल टू 3 नि थाखाय दिहुनबा नोंना एन्सारा जागोन नों फज'ना होबानो जाबाय 3 जागोन नैबे ओमफ्राय जागोन नोंना
9 माइनास 3 पाइ नैबायदि जागोन तो माने जास्ट फज'ना होबानो जाबाय जोंना नैया जोंनिया नैया कनभार्ट खालामना लाखाबाय 9 माइनास पाइ एक्स दङ ना नै एक्स नि जायगायाव नोंनिया नै 3 लादों माने एक्स नि जायगायाव 3 जाहैगोन अब्ला जोंनिया 3 पाइ जाहैगोन या 9 माइनास 3 पाइ तो दा जोंनिया एन्सारा नैखौ लिरना होबानो जाबाय सो देयरफॉर मोनब्रै मावफुंथाया जागोन होननानै लिरबानो जाबाय नैबायदि मोनब्रै मावफुंथाया जागोन 0 9 इनिफ्राय नै मोनसे जागोन 1,9 माइनास पाइ दानिनि बायदि लिरबानो जाबाय इनिफ्राय जागोन जोंनिया 2,9 माइनास 2 पाइ इनिफ्राय 3,9 माइनास 3 पाइ दा जों गोबाव खालामलासै नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै तो नेक्स्ट कुइसनाव जोंनिया मा दं नायदो नेक्स्ट कुइसनाव जोंनिया थर्ड नाम्बाराव दङ थर्ड नाम्बाराव जोंनिया दङ x इक्वल टू 4y तो दा x इक्वल टू 4y दानिनि बायदिनो जों फार्स्ट इबार नाय जोङो जे जोंनिया राइट साइडथिं y दङ बेखौ जों चेन्ज खालामनो गोनांथि गैया इबार जोंनो y नि मानखौ हमजागोन y इक्वल टू 0 नि थाखाय खोथा बुजिना फरसानदामोन माबायदि खालामो जों बेखौ y इक्वल टू 0 नि थाखाय लिरोबा जों नाय x इक्वल टू 4 सानजाब 0 इक्वल टू मा मोनखो 0 माने x नि मानखौ 0 y नि मानखौ 0 लाबा x नि मानखौबो जों मा मोनगोन 0 मोनगोन तो बेनिफ्राय y इक्वल टू 1 नि थाखाय लालाय 1 नि थाखाय y इक्वल टू 1 नि थाखाय लाबा जों मा मोनगोन x इक्वल टू 4 सानजाब 1 इक्वल टू मा मोनगोन 4 तो माने जोङो x नि मान y नि मानखौ जुदि y नि मानखौ 1 लाबा x नि मानखौ जों मा मोनगोन 4 तो बेबायदि जाबाय तो बेनिफ्राय अगेन y इक्वल टू 2 नि थाखाय लालायबाय y इक्वल टू मानि थाखाय लाखा आङो y इक्वल टू 2 नि थाखाय y इक्वल टू 2 नि थाखाय लाबा जोंना मा जागोन x इक्वल टू 4 माइनास 4 सानजाब 2 इक्वल टू जों बेसेबां मोनगोन 8 तो x नि y नि मानखौ जुदि 2 लायोबा x नि मानखौ जों मोनगोन 8 थिग बिदिनो आरो मोनसे मोनब्रै दिहुननो होदोना मोनब्रै दिहुननो होदोबा x इक्वल टू 3 नि थाखाय लाबाय x इक्वल टू 3 नि थाखाय x इक्वल टू 3 नि थाखाय लाबा जोंना मा मोनगोन x इक्वल टू 4 सानजाब y सॉरी नैबे y खौसो लादों हा जोङो नै मा जागोन जोंना y इक्वल टू 3 नि थाखाय जागोन तो दा नैबे बेसेबां मोनखो जोंनिया 12 तो दा y नि मानखौ जुदि जोङो 3 लादोबा x नि मानखौ जों मोनगोन 12 तो देयरफॉर मोनब्रै मा होनदो मोनब्रै मावफुंथाया जागोन मोनब्रै मावफुंथाया जागोन होननानै लिरबानो जाबाय मोनसेया जाबाय जोंनिया मोनसेया जाबाय 0,0 इनिफ्राय नेक्स्ट मोनसेया जाबाय 4,1 इनिफ्राय नेक्स्ट मोनसेया जाबाय 9,2 आरो नेक्स्ट मोनसेया जाबाय 12,3 तो दा जोंनिया 0 1 2 4 3 नि थाखायसो जों बेखौ मोनबाय तो नोंसोरो जुदि 0 1 2 3 खौ लायालासिनो आलदा भेलु लायोबा आलदा मान मोननो हागोन तो बेबायदि नङा जे नोंनिया आंनि बायदिनो जानांगोन एन्सारा बेबायदि नङा बा एन्साराव जा दं बे जानांगोन बिदि नङा जा नोङो जा पुट खालामदों बेनि सायावसो डिपेन्ड खालामगोन नोंनि एन्सारा तो जों बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय तो जों एगेन थाबैनो नेक्स्ट क्लासाव जोङो 3 नाम्बारनिफ्राय जों सावरायगोन तो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक होनो बावनो नाङा तो लाइक जुदि होयोबा जों भिडिअ बानायनो एसे इनकारेज मोनो दा मोजां मोनो आरो दिनैनिफ्राय जोंना सानफ्रोमबो बेबायदिनो क्लास 9 नि सिरिज मोनफा फैबाय थागोन नोंथांमोना जोंनि बे गोरलै सलुशन चेनेलाव सानफ्रोमबो आपडेट लाबानो जाबाय आरोना साइन्सनि लोगोसे जोंना मेथ्सआबो फैबाय थागोन आरोना बिदिनो तो दा बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोनथों फरायसानो थांमोन बाय बाय